Huayo lahar kasuka khadujak lukurok khadumani fer panchayat remtham chongbarni engkhari chongbari o 24 ramchandrogat amchayo 24 ta jagao basamani tipramotha arni bisingo kaini counting center o arni candidate do bui togui rumni tiklai rohormani reklai rohormani kok tumarok banyo khadulaijak tipramothani adongrok kok tumangkha 24 रामचंद्रघाट आमचाई बिसिं खबजागना उत्तर रामचंद्रघाट बाय लक्ष्मी नारायणपुर बातायने तिप्रामथनि खरगैनो न बुइतगै नक लेखामानि थाइनि नंखरि रहरमानि बाय आरो लेखाया कारिनो बर कप्लाइनि साइनाव हास्ते हापांति तंनाय बीजेपी बदल आबगिने बीजेपी बदलनि अ तमु सित्रानो सेजावै बरनि कायथाम सानमुं कायसा सानमुंखा जे बुप्रे साप्रे खलायनायनि ति याफां रूपक घोष ताइबिनि बदलनो रमनानि ताई ओ कायनि जागाव लक्ष्मी नारायणपुर बाय उत्तर रामचंद्रघाट ताइसा रिकाउंटिंग खलायनानि ताई कायसा हिंकाय बरो जास्टिस सियासत जरातै लाहार कासुइ तंनाय बायजालबारि नि बेलफां आमचायो कक्तमा मानै फाइका बायजालबारि नि पुलिस फियाबा बरनि सानमुंनो रियासक जरातै लाहार कास रसाया नै आगरतलानि सिमि खुवाइ थांमोन लाहार कतनो कासुइ तंनायखा तिप्रामथरि खादुजाक लुकुरक कक्तमा थुंनारक बाय बीजेपी बाय तिप्रामथबा हापां थानसासे हिंगे तामुंनि अबाहाय वालाय तगलाय हिनफ्रु साइ खनारका हापांगोसो थानसां फानो इलेक्शनो थानसांनि मानिया जानजा जा बातायो हनिनो बातायलाय थनिबो तामुंनि केबें आबुगिनो जेसाया खायनेरकनो माजरा मारनाय हिनै बरनि सानमुं ताबुंनायखाय खुवाइनि भिडिअ एबा रिटार्निं अफिसार एबा आमचाइनि DM फाइजा सरक फाइनो एबा अ पार्टी मुंनो जास्टिस जारनो आबरो नासिलाय दङ बरक कथाजाक लामो गोबां मा मालखं अ तिप्रामथरि खादुइ लाहार कासुमुंबाय साइखनारो मेन लामा कासुमा कारण काय मिया पंचायत इलेक्शन निजे काउंटिंग दिन जोंनिया कल्याणपुरते 5 ब्लॉक असिनि 34 टा मेंबर जों बुसावो 34 टा मेंबर बुसाथानि सिनि जे काउंटिंग हलो जेबाबे बरक रेकिंग हाइके रेकिंग माने सिनि पुलिंग काउंटिंग एजेंट प्रार्थी दङ बा कैंडिडेट दङ जास्ट पुलिस सामनो बुसकाङनो ब्लॉक ऑफिस बिसिंगो बुई कारी वई उस्तारी वई रहमा परे बसों SP SDPO रिटर्निंग ऑफिसर गोबां मा DM बंगनि ऊपर जों बंगनो रिक्वेस्ट हाइके जे ओ बरक मासा नेतृत्वे रूपक नेतृत्वे जे खाइ दंमोन रूपक गुसनो नि बिरुदे FIR बो खाइका किंतु बरक रूपक गुसनो आरो सादिन बाबे काम खरि देरबो उनको ब्लॉक रिटर्निंग ऑफिसर दिनी व्यक्तिगत फान खाइ आरो सिनि उत्तर रामचंद्रघाट लक्ष्मी नारायणपुर आ जागानि सिनि समतलपुरि जों आ जागानि जों कुनु बुथ मा गनि लिया गनि एनो बरक कारी रहबै सिनि कैंडिडेट नो बुखा ते चिनि एजेंट नो बुखा जों ताक बिसानाय जे रूपक गुसनो एनी हाउ अटैक माने एरेस्ट खाया इंगाय बिनि बिरुदे जों FIR रिजेक्ट एरेस्ट खायखाय जों लामाया कारनाय ते कायसासिनि रि काउंटिंग सानो जों जे दुइटा पंचायत लक्ष्मी नारायणपुर बाय उत्तर रामचंद्रघाट आबन बागै जों तिनो लामा कासो ते रूपक गन नेतृत्व ते जों 5-4 जन बुंजे दङ बरनस एरेस्ट एने हाउ माखायने हिंगे जों याकरिया ताबसो जाते के फाइले न भेला मका समझ जागो ताबसो जराते के फाइले गरासिनि खुवाइनि अंगसिनि बायजाल आउटपोस्ट उसी सिमिसिन आरो फाइजा तिप्रामथा बाय बीजेपी एक सिंगे टाउन मगा म हायं लायखा तिप्रामथा बीजेपी एक बरोबा राज्य सरकार से एक बोले किंतु 300 पंचायत तो जाननानै बुसालाय कक जों जाननानै बुसावो गोबां मा जागा बरक जो दं लायखा कयेकटा जागा ता खुरमा कल्याणपुर आमबास अंगो कमलपुरगो किंतु जों रामचंद्रघाट 34 जागा प्रार्थी रिखा 34 जागा जों